नोंखौ दोननायनि मोनसेथ' जाहोन दं। नोंखौ बे बुहुमाव दोननायनि, बे संसाराव थिनहरनायनि मोनसे थांखि दं, उद्देश्य दं, जायनि जाहोनाव नोंखौ सोमोनांथाव, गिथावथाव आरो आसरित भाबै बानायनाय जादों। नाथाय जों बेफोर बाथ्राखौ गोसो होआ। जों गावखौनो बोलो गैयि, गोहो गैयि, जेबो नङि बादि जोङो साननानै लायो। हे, नोंनि बोलोआ इसोरासो, नोंनि देहानि बोलोआ नङा। नोंनि गोहोआ इसोरासो, नोंनि गियान बुद्धिया नङा। बे दाउसिनफोरखौ सोरजिनायनि मोनसे थांखि दङबा, बे बालाखौ, बे अन्थाइखौ सोरजिनायनि मोनसे थांखि दङबा, बे एम्फौ एनला, बे फिसा मासे मोस्रोमखौ सोरजिनायनि थांखि दङबा, नों आं मानसिखौ इसोरा गावनि महर होनानै दादों, अब्ला बेसे गिदिर थांखि थागोन। मा बे नोंखौ नायालासिनो थागोन ने? भारतखौ उदांस्रि होनाया सासेल' महात्मा गान्धीमोन। नोंनि न'खरखौ सोलायनो नों हारसिङैनो थोजासे। नोंनि गामिखौ, नोंनि मण्डलिखौ सोलायनो थाखाय नों हारसिङैनो जथेस्थ'। नोंनि फोथायनायानो थोजासे। मोनसे गामिया, मोनसे मण्डलिया मोजाङै थायो, गोथाङै थायो सासे मानसिनि सैथो गोसोजों फोथायनायनि थाखायसो। लटनि न'खरा जेरैबादि सदम आरो गमरायाव दंमोन, बे समावहाय बे जायगाखौहाय इसोरा धंस' खालामाखैमोन। नाथाय जेब्लानोखि लटनि न'खरखौ बे जायगानिफ्राय लाबोदों, बेयाव थानाय गासिबो मानसिया धंस' जाजोबदों। नाथाय बै समाव लटनि न'खर थानायलाय बे जायगाया जेबो जायाखैमोन। थिग बेबायदिनो मोनसे देशआव, मोनसे गामियाव, मोनसे मण्डलियाव सासे मानसिनि सैथो गोसोजों फोथायनायनि थाखाय बे गामिया, बे मण्डलिया जेब्लायबो इसोरजों बेंजानायखौ मोनो। नोंनि गामिखौ, नोंनि मण्डलिखौ सोलायनो थाखाय नों हारसिङैनो जथेस्थ'। नोंनि फोथायनायानो जथेस्थ'। नों दासान नोंजों लोगोआव रावबो गैया होननानै, नाथाय दं सासे इसोरा जाया नोंखौ दादों। बे नोंखौ नोंनि आगानफ्रोमबो नोजोर होगासिनो, नायगासिनो, दैदेनगासिनो। बेनिखायनो ख्रिस्टियान इयुथ जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर, नोंनि गामिखौ, नोंनि मण्डलिखौ नों गावनो सोलाय। नोंनि इसोरखौ फोथायनायजोंनो नों गोख्रों खालाम। नोंनो नोंनि मण्डलियाव जांख्रिखांनायखौ लाबो। इसोरखौ फोथायनायाव, इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव दैखान्थि आरो थुलुंगा गोनां मानसि जा। अब्लाना नाय इसोरा नोंनि न'खराव, नोंनि लाइफआव माबायदि फिथाइ थायहोगोन, माबायदि फोजौगोन नोंखौ। नाथाय बेखौल' मिथि, नोंखौ बे बुहुमाव ओरैनो थांखि गैयालासिनो दानाय जायाखै। बेनिखायनो उद्देश्य गैयै, थांखि गैयै बायदि जिउ दाखुं। इसोरा नोंनो मोनसे नङा मोनसे बिबानखौ होदों।